खुलुमबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि बेलासिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं, दासान्दि सोलिगासिनो दं आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव गान्जा आरो ड्राग्स फालांगि खालामनाया बारानिफ्राय बारा जानो हमदों। गोबां गान्जा हमदों। बे समावनो 1200 केजि गान्जानि 60 पेकेट हमनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया हाजय पुलिस हान्जानि गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों लामदिंनि 27 नं राजा लामायाव बे गान्जा पेकेटखौ गंसे हायन्डाइ गारिनिफ्राय हमनो मोननाय जादों होनना मिथिनो मोन्दों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे फालांगियाव लोब्बा थानाय 4 दायनिगिरिखौ हमनो हाबाय होनना फोरमायदों। नैथि रादाबाव दं, बड'लेण्ड सोमावसारनायाव बर'नि जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्रं बसुमतारीनि दिनै थैनाय सान। मख'नो गोनांदि बड'लेण्ड सोमावसारनायाव गावनि गोख्रों देंखोजों बड'लेण्ड सोमावसारग्रा बर' जोहोलावफोरखौ गोसो दुंखांहोग्रा जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्रं बसुमतारीया दिनैनि बे सानावनो बिथाङा केन्सार बेरामजों भुगिनांनानै अबथिरा जिउ गारदोंमोन। बेखौनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोहोलाव दैख्रं बसुमतारीनि फबनाय थावनियाव बिथांखौ गोसोखांना दुखु फोरमायो आरो बिबार बावनाय हाबाफारि लायो। थामथि रादाबाव दं, उरां जाहाजाव दावबायग्राफोरनि थाखाय गोसो होनो गोनां माखासे बाथ्राफोर। आसामनि लकप्रिय गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल एयारपर्टनि गाहाय सामलायगिरिया फोसावनाय बादिब्ला जायफ्रा उरां जाहाजाव दावबायगोन बे सुबुंफोरा 3 घन्टानि सिगांनो एयारपर्टआव सहैनो नांथारगोन। मख'नो गोनांदि एयारपर्टआव सुबुंफोरनि बाराद्राय थुबुर जानायखौ खमायनो थाखाय बे थांखिखौ लानाय जादों होनना एयारपर्ट अथ'रिटिनि सामलायगिरिया फोसावदों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं, दाबायाव 4 सुबुंफोरा हमजादों। मिथिनो मोननाय बादिब्ला नामेरि टाइगार रिजार्भ आरो WCCBHQनि जथायै सिग्रोमनायाव साब रिजनेल अफिस गुवाहाटी हान्जाया 15 नं माहारियारि राजा लामायाव थानाय गंसे दाबायाव 4 सिखावै मैदेर हाथाइनि फालांगि खालामग्रा सुबुंफोरखौ हमनो मोन्दों। लोगोसे 2 सिखारि सैमाबो हमनो हादों होनना खौरां मोननाय जादों। बाथि रादाबाव दं, बिफाखौ बुथारनायनि दायआव फिसाज्लाया पुलिसजों खाजादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया बङाइगाव जिल्लानि अबैयापुरियाव जादों। जगत दास मुंनि सासे सुबुङा गावनि बिफाखौ ओंखाम संनो थिननायाव सङैनि थाखाय गावनि असे बिफाखौनो बुयै बुथारदों होनना खौरां मोननाय जादों। दिनैनि बेलासिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनावबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।